गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोखि ना माने मोनसे जायगायावहाय माने सासे मानसिनि उसुं जावदों आरोखि बे उसुं जावनायखौ खोनानानै ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा गामिनि रायजो राजाफ्रा बे उसुं जावग्रा मानसिखौहाय लायनानै मिटिं खालामनानै एसे मानजिनाय जादों आरोखि ना लोगोफोर नोंथांमोना नुवाखैबा आंनि भिडिअजों नायलां आं देखायलांनि मानसिया माबायदि आरो बबे जायगानि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो मिथिगोन माने मालायनि न'आव मोनायाव सोरबा उसुं जावनो हायो नामा बे फैजानाय नङा होमबा ओरैबायदि फाग्ला फाग्ला मानसि थायोना मोनागौना मालायनि न'आव उसुं जावनो हायो नामा जेखिजाया लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांनानै बुजिबानो जाबाय बे उसुं जावग्राया सोर आरो बबेनि आरो माबायदि रायजोफ्रा बेखौ माबायदि साजा होदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय संसाराव मानसिफ्रा गोबां रोखोमनि मानसि थायो दा गावबागाव आथिं आखाइ दङ गावबागाव आथिं आखाइजों मावनानै जानांगौ बिदि मालायनि उसुं जावनाया थिग नङा दा गाज्रि खामानि मावनायनि साजाया माबायदि गावनो मिथिबाय नङा होमबा रायजोफोर नोंथांमोना नायलां भिडिअखौ आं देखायनि मोनागुना बिदि दुइथा आरो हाबै सोरबा मा बुखारागौ दिनै लोंनो हाबगोन गाबोन नोंसिनाव हाबगोन समफोर बिसिनाव हाबगोन बिनि माबा जायोलै गोदोखौ ওর সাগাই হই রে এটা ওর সাগাই হই দে ওর সাগাই হই দে কিছু না বনু বারবার বুঝাবি আমি কোন কারণ না মানে মামা ভিডিও সব ini kesal sana na, mana bisa mana lah? Mana sana na salah, mak kabar tu. Nggak seperti itu salah nunggu jam mana sana lah. Akhir lah. Salah, saya benar kamu habla. Kamu habla lagi, kamu habla. Kamu ini macam mana? Habis macam tu mana habla lah? Salah, bicara kerja pasal luar kau itu nama salah. Hah? Sabo, baru sahaja sana ni kamu apa sama mana? Saya bisa. Mana habla pun enggak? Salah sana, salah mayu pun mana ni? Mayu bisa ini enggak? Masih. नोंखौ बेबायदि जों समाजनि असमाज खामानि मावनो थोनाखै मिथिबायना सोर समाय मोनबाय थानो नोंसोर फोसाबनो समाय दं जोंहा फोसाबनो যেখানে পিটিছে বাড়ি থেকে ওই যে কাশ্মীর মামার দোকান পর্যন্ত তাহলে হুসুর ওইদের দিয়ে না পাইপ দিয়ে ছয়জন মহোদয় সালা आं माला बुखो बुखाखौलाय मा बुखाबाय सोंबाय ए बाबु ओइ सागबां मा बुखाखै जिरायनायलाय आरो बांद्राय बुंदो তাহলে শিখা দিগাল না শুনাইলাই দোকান সিমসু কাদों ওই যে বাজে খান্দিছে বাসাইছে মুদলার বউ নালটা হান্দিল কি হয় যাতে পরবর্তী এমন ঘটনা না হয় তুই গাবরা করতে এই ব্যবস্থা তোমার কি করো না হয়
তারপরে জিম্মা দে যে